Hello लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल लोगोफोर नोंसोरखौ आं फिन खेबसे बावनाय प्रिथिराज आरो जिउमानि हाबायाव फिन खेबसे बरायनानै लाग्रोफिनबावनाय थाबाय मानो होनबा आङो नैबेहाय लांदां हिन्जाव गोदान हौवा गोदान ओंखाम जानो थांनायाव लांदां नुनायखाय आं खनसे खेबबाय बेजों लोगोसे जोङो नै दा बिस्राहानिनो पार्क बिराद गिदिर पार्क बानायदों आदाया बे पार्कखौबो एसे नायनो ओंखारबाय आं खनसेबो नायफेराखैमोन नालाय लोगोफोर नोंसोरबो नायफालांबाय थादो आं साजायनायखौ बिराद मोजां मोननानै खनसे आरो फिन खेबसे खेबफिनबाय जोङो नै ओंखारबाय आनैमोन बियो आमा टफिया दे टफि गानदो दे खनसे मामि हौवा गोदान हानि फुख्रि नायनो फैयो एसे खोमसि खोमसि नै बिराद गिदिर फुख्रियाबो पार्क बानायबाय आरो ना बेवहाय एसे ओंखायनो नायनो थाखाय फैबाय जोङो नै खोमसिबाबो बैथिं बिराद मोजां पार्क नामा खोमसि नै थाबायलांगासिनो दं बोरो बेथायाव थांखो ओइ खालामबाय गोबाव सोरमोन बियो मा जायगाया आं बुंदोंखि नै अबेबा जायगायाव पार्क बेरायहैग्रा बायदि बिदि पार्क बानायसिगोन खोमा होनदां बेयाव फैसा थैसाजों इउनिक लुखादोंहाय मालाय आदाया न'खौ बिराद मोजांनो मिना थांसै बोरै अबे बेवाया अबाव बहा बोरो दख'ना गानबोलायदों सना आयं दे एबार मा मोनखो आयं आङो आयं नै आंहा बिनानावफोर लोगो मोनदों आयं बिनानाव खोमसि जाबाय बिनानावफोर दे थांदो होमबा दे औ जों दासो फैदों दे औ दे थांदो दे बाय बाय औ बिराद मोजां पार्क बानायदों नै दिनैसो फार्स्ट टाइम फैफेरदों आङो ओंखायनो एसे खेबनो लुबैनानै फैथारबाय आङो बहा थांखो आंना फिसाफ्रा नै माबा जुलासो गेलेहैलायबाय जुला गेलेलायनोसै नोंसोरो हाबाब दे मालाय बेथाया जोंहा माने गावहा रोंखागौबा एक्सट्रा फिउ बारखानाय देनां माबा जादों दा ने फिसा जादों सन्तासनि बुरैसो दंफैयो ए जुला बेरायनो फैदों नै बेरायनो फैथारो आरोना माला फैफिनसै र' बे दैयालाय बानायनाय ना मा जाखो ना अरिजिनेलखा दैया दहाय खारै गैयामोन माने ना ए आं बेखायनो साबाय थादों मानो खोमसि साननानै बेयाव बेयाव हाबाब नैबे दैजि अन्थायाव सलिड बडि फैयो नामा खाथियाव आयो
하하. 마등? 자리 하와 30시간하고 그다 그다 동래 마트. 너무 낙대 호등 아니고 아유, 아빠 미치 그쵸? 무슨 아 이거? Đúng rồi, cái này ba ai lâu ra sân không hàng cô nào anh em phá bắt đường cứ là đi phá bắt Cái đường này không qua thì nó không sang đâu cả. nè Bây giờ thằng này còn 이 가랑 탕그라 카다. hàng răng. thằng rất là con đi gần Thế nào mà không chịu. 저 보마 에메 모바일 더 그마근. 모바일 더 그마근. 바나이데 마 산나니 바나이 그 하야 밥셔 소이치. 한거 타카이나니 모바일 오근. 네네. 우리 잘하래 비 칼람레 마바 칼람레 칼람 자이브라. 비우네. 나야 다라이. थाङा नाङा थाङा ini kan kumpul kadret sigra pukri hả thôi mình thằng bé lại ăn người liền mình đứng Hả? ăn người liền mình đứng Sử dụng vậy. nhiều lắm Mình làm tổ cao thì cũng mình ra. đúng không thằng bé ăn gì đâu nước mình đứng ada di sini bayar ini park kursi baru. Namun ni aku ekstra macam ni ada. Gusung ni peni, macam karena. 되지? 너네야? 가랑 가와이 뿌리야. 거기 가는 게 야만 할래? 아마? 이거는 잘안 잘라. Huni gilin thang phi đi gilin lá mà phi đi phai kham gilin lá phi đi phai Begini logofer ang makasih parti saya moजाङै खेबनो हायासै अब्लाबो बेखिनिखौ दिन्थिबाय लोगोफोर होसिनगोन फैदो फै जाबाय फैदो दे आमा मोसालाय नै गारि फैगौ फैदो साइड जोंगोला मोजां जोंगोला साइ ना सोलो सोरबासो सानबावबाय आंहा देरथिखौनो सोरबासो सानबावदों